मोजां मोनदों ओरैबायदि खस्थ' जायोमोन ने बिराद मोजां आरो जोङो माने गोदोनिफ्रायनो बिराद जोङो सास्थि जाबोबाय आरो दुखु दाहा जाबोबाय जोङो जों ओरैखौ थाहैनांगौमोन दाथ' थाहैनाङा इले मोजां मोनदों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला बेबायदिनो थुक्राझारनिफ्राय ओरै सिद्दा फैयोब्ला बेबायदिनो आइपुवालि दखान मोनफैयो ओमफ्राय आइपुवालिनिफ्राय सिद्दा ओरैहाय सानजाहा बारलाङोब्ला जिथुनाखि आइलेण्ड ओनसोलाव हाबफैयो बे गेजेरावनो आइ नदि दै बेयावहाय जोबोर गिदिरैहाय ब्रिज गोदानै जानानै थांबाय दा बे ब्रिजखौहाय खोनानाय बायदिब्ला फेब्रुवारिनि 28 तारिख नङाब्ला मार्चनि 4 तारिखआवहाय अपेनिं खालामसिगोन होननानैहाय खोनानो मोन्दों दा फिसा फिसौ खामानि दंबावो बेनो जादों जाहैबाय रं होनाय दा बे रं होनायफोरखौबो होगासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय सालायनानै होलांगोन ओमफ्राय जोबोद गोजोनथाव खौरां बे ब्रिजखौहाय स्टार्टिं गायसनजेननाय समावहाय सरकार हिसाबै दंमोन जिथुनाखि हाग्रामा सार दैदेननाय BPF सरकार ओमफ्राय दा लास्ट इन्डिं हिसाबैहाय सरकार हिसाबैहाय दं जाहैबाय दानि BTR सरकार जिथुनाखि प्रमद बर' सार दैदेननाय ओमफ्राय बेजों लोगोसे जाय ठिकादारा नैबे ब्रिजखौ जोबोर गिदिर ब्रिजखौ मावफुंनानै थांबाय नांथाब नाजा गावनि खस्थ' खालामनायजों बे ब्रिजखौ मावफुंनानै होलांबाय दा बे ठिकादार सारनिसिम आं गोजोननाय जासिहरनाय थाबाय एबा गोबां ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोजोननाय फोरमायदों जिथुनाखि असिन्त सार बे ब्रिजखौ मावनाय दा ओरैबायदि गोजोनथाव खौरां ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ जेखिया सरकारानो फैया मानो जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ दा BPF सरकारानो जा बा UPPLआनो जा जेखि खुंथाय गोहोआव थाया मानो जोङो रायजो राजानोहाय जौगानाय नांगौ दा बेनिखायनो आङो गोसो गोरबोजों बे ब्रिजखौहाय मावफुंनानै होलांनाय बिथांमोननिसिम एबा बे सरकारनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बे दलां जायनि सिगां ओरैबायदि खस्थ' भुगिनो गोनांमोन मानो होनना बुङोब्ला बे आइलेण्ड ओनसोलाव संसार जानाय रायजो राजाफ्रा माजे समाय बेमारि लांनो गोनां जायोब्ला एम्बुलेन्स गंसेबो हाबामोन ओरैबायदि खस्थ' जायोमोन लामा ससेयावनो जिउ गोमानो गोनां जायोमोन माजे समाय ओमफ्राय बेफोरबायदिनो गोबां फरायसाफ्राबो दैयाव गोजावनो गोनां जालायोमोन गोजाव फुन्जि नांलायोमोन आरो मालाबा समाव नाव बेलथायो मालाबा समाव बेफोरबायदि साइकेल गारि बेफोरबायदि गोजावलाङो मालाबा समाव लेखा बेफोरबायदि गोजावलाङोमोन ओरैबायदि खस्थ' मोनोमोन जायफ्रा आइलेण्डनिफ्राय थुक्राझाराव फरायहैनाय ओमफ्राय बेजों लोगोसे दायो ओरैबायदि दुखुनांथावनि खौरांबाव बे आइलेण्डनिफ्रायनो ओरैहाय सानजाथिंजाय जायफोरा खैला मैला स्कुल हाबहैयो हाई स्कुल ME स्कुल बा कलेज आरो दायो गोदानै जानो थांगासिनो दङ अपेनिं जानो थांगासिनो दङ मडेल कलेज दा बेबायदिनो गोबाङानो आइलेण्ड ओनसोलनिफ्रायबो ओरैहाय खैला मैला जानानैहाय फरायहैयो दा मोनसे खस्थ' दंबावो बेनो जादों जाहैबाय नांगलबाहा दै दा बे नांगलबाहा दैखौबो बेफोरबायदि ब्रिज होयोब्ला बे आइलेण्ड ओनसोलाव संसार जानायनि लामानि जेंनाया सुस्रांजाबाय होननानै आं सानो दा बयबो गोजोननाय मोनगोन दा बेनिखायनो आंनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट खालामो जिथुनाखि जेखिया सरकारानो फैया मानो जेन बे नांगलबाहा दैखौबो सरकारा नुसनो बा बे नांगलबाहा दैयावबो बेफोरबायदिनो ब्रिज बानायनानै होगोन होननानै आङो आसा आरो मिजिं थिहरनाय थाबाय अब्ला लोगोफोर ब्रिजखौ नायलांनो हागोन माबायदि बानायनाय जादों दा नायदो नै बेबायदि बानायबाय ब्रिजखौहाय ओरैबायदि मोजां आङो देखायलांनोसै ओरैबायदि गोलाव आरोना बे ब्रिजआ ओमफ्राय गोबाङानो थाबायजेनबाय नै दा बेबायदि आरोखि ब्रिज गोदान गाखोजेनबाय नामा माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों माने हाद्रि खुदों आरो माने बेखौहाय दासो सिबगासिनो दं नालाय दा बयबो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेयावहाय गोबांथार सिबगासिनो दङ हनै बेखौ क्लिन खालामदों आरो बेखौहाय माने फोथारसिगोन नालाय दा बे हिसाबैनो माखासे रं फुनग्राफ्रा रं फुनदों दा खायफा बेबायदिनो ओरैहाय साइड मोनसे दै गलांग्रा दं बेखौहाय सिमेन्ट अरथामनायफोरखौहाय देखादों ओमफ्राय बेजों लोगोसे लामा गेजेराव बेफोरबायदि मैला थानायफोरखौ सिबस्रांगासिनो दं आरो नै दुला आङो खाथियाव देखायगासिनो दङ नोंथांमोननोहाय हाब नोंसोर सिबगासिनो दं नामा आदसा औ बेखौ फोसाबजोबगोन ने ओमफ्राय दा बे दलाङा दे जाबाय नोंसोर गोसोआव माबायदि मोनदों दालाय ओमफ्राय सिगांहाय माबायदि सोलियोमोन बेयावहाय दा बिदि आरो नै सिबगासिनो दङ नै ओरैहाय ओमफ्राय दायो बे ब्रिज गोदाननिफ्राय नामायबोनानै बेबायदि दुमब्रुथला बाजार गोदान मोनफैयो नै दा आं बेयावनि थागिबिफोरजों एसे सोंनानै लाहैनि बे दलां बानायनायनि सायाव माबायदि मोनदों दा आं हाबसिगोन आरोना बाजारावनो नै मेन बाजाराव हाबफैबाय बेखौबो खोगासिनो दं आरोना नै
दा बेबायदि आरोखि नै एसे नायलाबायनोसै सप्तायाव खेबसे जायो बुधबार दिनब्ला ने आदै इयो बुधबार दिनबा जायो दा ने सप्तायाव खेबसे ओमफ्राय नोंसिनि ओनसोलाव बे दलाङा दे जाबाय नोंसोर गोसोआव माबायदि मोनदों दालाय मोजां जाबाय औ सिगां माबायदि खस्थ'मोन नाव बानायगौमोन औ बे नाव बानायफ्राव माबाफोर जाहोन जायोमोन नामा बेल थायो बेल थायो आच्छा निश्चय खोनाखाबाय ओमफ्राय ओरैहाय दंबावो नै गोबांनो बे ओनसोलनि थागिबि आदैमोन ओमफ्राय आदै औ खबर सबर मारै मोजां दा जोङो माने गोदोनिफ्रायनो बिराद जोङो सास्ति जाबोबाय आरो दुखु दाहा जाबोबाय जोङो न'निफ्राय ओंखारनानै हाब्रु दंग' दै बारनाङो मानाङो साइकेल सालाया लोमजाला साजाला जोंहा बहुद बेखर जायगामोन ओरैनो थैफुलायो दैयाव गोजांफुलायो नावआवहाय दा जाय जाय बे 2026आवहाय इसोरा जोङो जगायनो होबाय बे जोंनि दालाङा जाबाय जोबोद जोङो सान्ति जाबाय औ दा गोजोननाय फोरमायो गोजोननाय मोनबाय जोङो गोजोननाय मोनबाय सान्ति गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बे बाजारा सप्तायाव खेबसे जायो ना बाजाराव सप्तायाव जाया बुधबाराव जायो बियो आच्छा बुधबाराव बाजार गोदान ओरैहाय लोगोसे ब्रिज गोदान दा बयबो गोजोननाय फोरमायदों आं एसे ओरैहाय देखायलाबायबावनोसै औ दा बयबो बे ओनसोलनि थागिबिफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो बे बाजार गोदानखौबो बेफोरबायदि ग्रेभेल खोजोबनाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे साहा दखान दङ गासिबो जोंनिनो बर' मानसिफोरानो होदों नै दा नै नायनानै लादो नैबे मा मोनजायो बेयावलाय बाजार गोदानाव फारसेनिफ्रायनो मोनजाजोबो ने औ दा ओरैहाय नै बैनो जादों जाहैबाय ब्रिज गोदान ओमफ्राय बेयावनो ओरैबायदि मोजां दङ नै बाजार दुमब्रुथला ओमफ्राय आदा बेयाव बे ओनसोलनिनो दा ने ओमफ्राय दलाङा दे गोदान जाबाय गोसोआव माबायदि मोनदों दायो मोजां बारिफोरनि थाखाय मोजां दालां गोदान जानाय मा रोखोम मोनदों आदै मारै मोनदों दलां गोदान जानायनि मोजां मोनदों गोजोननाय मोनबाय ने दा बेफोरबायदि गालामाल दखानबो दङ नै गिदिरनो बिराद मोजां जोंनि बर' मानसिफ्रानो दखान होदों मानो होनब्ला बयबो सोलोंनांगौ बेबायदिनो थाखा फैसा खामायनायावहाय जों बयबो रोंनांगौ ओमफ्राय सिस्टार बुधबार जिल्ला जायो दा ने ओमफ्राय मैसो बेदरा फानो ना फानला माने मालाबा समाव मोनोबा मालाबा समाव मोना जाहैबाय ओमफ्राय दा दलां गोदान जानायखौ माबायदि मोनदों गोसोफ्राव औ सिगां माबायदि खस्थ' जायोमोन नोंसोरलाय खस्थ' लायनांगौमोन ना नाव गाखोनानै दै देरलाबो ओमफ्राय दा जों मोजां दैज्लाङाव बिदि दालां सफैनायखाय जा गोजोननाय मोनदों आरो जों औ ओमफ्राय बे फरायसाफोरनि थाखायबो बेमारिफोरनि थाखायबो हान्थिनो मोजां जाबाय दैज्लां समाव दा लजिं एरिफोर थाहैनांगौमोन दाथ' थाहैनाङा इले हान्थिनो हानाय न'निफ्राय हान्थिनो हासिगोन ने औ दा गोजोननाय फोरमायदों नै सिस्टाराबो बे दुमब्रुथला बाजार गोदाना नोंथांमोनाबो फै बेरायफै भिजिट खालामफै बे दुमब्रुथला बाजारा माबायदि अब्लासो बुजिगोन दुमब्रुथला बाजार गोदाना माबायदि नै ओरैहाय गोबां आब'मोना फानफैजेनबाय मैगं थाइगं नामा आब' मा बुस्थु बेलाय गुन्द्रु आच्छा गुन्द्रु आच्छा नांगौमानिखौनो मोनजोबखायो नै जोगोनार दं खाख्लौबो होनो जायखौ जोगोनारजों खाख्लौजों लगायनानै जायोब्ला ओरैबायदि गोथाव ओमफ्राय आब'मोन आयंमोन मादैमोन नोंसोरथे बे दलांखौ अपेनिं खालामनो थांगासिनो दं माबायदि मोनदों दायो दलां गोदान जानानै मोजां मोनदों दालां जानानै औ बयबो गोजोननाय मोनबाय ने औ नोंसोरलाय औ दा बयबो गोजोननाय फोरमायदों आरो नै मा मोनजायो इयावलाय सिस्टार ओरैनो आलु चिप्स पक'रि पियाजि साना लगायनाय आच्छा बेबायदिनो ओमफ्राय दलाङाथ' गोदान जाबाय दा माबायदि मोनदों मोजां मोनदों औ दा बयबो मोजां मोनदों नै ओमफ्राय बयबो बे दुमब्रुथला बाजाराव हाबनानै जालांनो हागोन नै बेबायदि आरोखि गिदिर दखानबो दंसै दै ओरैबायदि ओमफ्राय नै ओरै दङ गारि फोसाबग्रा मेकार जायफ्रा बाइकफ्रा गाज्रि जाब्रबोब्लाबो थुक्राझार दानलांसै बेयावनो बानायनानै होदो दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय ओरैहाय नै गिदिर दखान मादै मा मोनजायो बेयावलाय आंनि दा औ हलदार माइब्रा सिथाव आच्छा किल' गयरि मोनजायो आच्छा गयरिबो दं औ फिथाबो मोनजायो ओमफ्राय दा दलाङाथ' जाबाय माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों बाबु आच्छा सिगां माबायदि खस्थ' जायोमोन नोंसोरनि बे ओनसोलाव खस्थ' जायोमोनलै नाव बारनांगौफ्रानो मालफ्रा लायनो रोङामोन जों दा गासिनबो मोनजोबसै आरो मा नांगौ मोनजोबसै दा बयबो गोजोननाय फोरमायदों आरो मोनबाय ओमफ्राय नैबे नांगलबाङा दै बेबो ओरैबायदि गिदिर जायो दैज्लां बोथोरबाथाय ओरैबायदि रायज्लाय जाया आरोना देरनाया ओमफ्राय दा नै बेयावहाय
औवानि दलां होना गोनां जायो बहुद खस्थ' मोनो मानो होनना बुङोब्ला ओरैनिफ्रायबो आइलेण्डनिफ्राय बेबायदिनो खैला मैला एम इ स्कुल हाई स्कुलाव फरायग्राफोर दं बा कलेजफ्रावबो फरायग्राफोर दं ओमफ्राय बारबोनो थाखाय ओरैबायदि खस्थ' आरोना ओमफ्राय नैबेयावहाय औवानि दालां दङ दायो ओमफ्राय नैबेबायदि खालामनानैहाय बारनो गोनां जायो ओमफ्राय दैज्लांबाथ' हनै नावा नुदों जानांगौ बेजोंनो बारनो गोनां जायो आं जुमबोनि दे नैबेयो नाव दा बेबायदि आरोखि बेयाव दोनदों देग्लायहाय नोंसोर टेन्डार लादों नामा आंथ' लायाखै खामलासो आङो ओमफ्राय माबायदि खस्थ' जायोलाय दैज्लां बोथोराव दैज्लां बोथोरावथ' आरो रायलायजायानो खस्थ'आ ओमफ्राय स्टुडेन्टसफोरबो फैयोना ओरैहाय स्टुडेन्टफोर बारनो माबा दैज्लाङावहाय नावजोंहाय हान्थिनो ओमफ्राय माबायदि जायो हालोदा दैज्लाङाव नावा दैज्लाङावथ' जावनो हाब्ला जावबाय जावनो हाला थाबाय स्कुल फरायनायफ्रा एबसेन्ट जानो गोनां जायोना एबसेन्ट जानो गोनां जायो ओमफ्राय दा जेनेबा नों मा लुबैयो दालाङाथ' जानांगौ बिजों जेनेबा दालां जायोब्ला मोजां ने औ दालां जायोब्लाथ' मोजां ओरैनिफ्रायबो मोजां ओरैनिफ्रायबो मोजां मोननैजोंबो मोजां जाहैबाय मोननैजोंबो मोजां आइलेण्डआवहाय संसार जानायफोरा एसे साबसिन जागोन समस्या सुस्रांजागोन जाहैबाय जेनेबा ने लामानि थाखाय दा बिदि आरोखि दा नै बिसोरनो टेन्डार लादों आरोखि नै बेबायदि नेनानैहाय फैसा नाजावनो गोनां जायो ने ओमफ्राय ओरैनो एसे एनै खरस ओंखारनो दा एसे ओंखारनो दा नै गैथारखा नै बेखौनो सानफा नेनांगौ जायो दाउब' जेरै नाखौ जमा बायदि ने सेसखालै दा नै बिदिल' जाजेनदों आरो दाबो माथो इसेया जादों इयावलाय 200ल' आइ जारलालै दा बिदि आरोखि